Hello guys, गिबियावनो आंनि रिंसार दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायनाय जाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। जों दा नै दिप्लायाव थांगासिनो। नायदो नै हिंगिं ब्रिजआव दं दा एसे गोरलै गोरलै बायदि सोमावदों नै दा बयबो फैलायदो निउ इयारनि थाखाय जायगायाथ' जोबोर मोजां बानायबायानो नै दिप्लायाव गासिबो पिकनिक जानोब्ला निउ इयारनि थाखाय जाफैनो हागोन। जागासिनो दं आरो बाहाय दा नै पिकनिकआ 2021खौ बिदाय होनो थाखायबो जाफैगासिनो दं आरो गोदान बोसोरनि थाखायबो एडभान्स हेपि निउ इयार जाफैगासिनो दं बयबो। जायगायाथ' जोबोर मोजां, बयबो फैलायनानै जाफैनो हागोन दिप्लायाव। जायगाखौथ' जोबोर मोजां बानायबाय, नायनो हागोन नै गासिबो जायगायाव सोर सोर मा संनानै जादों जायाखै पार्टि जाफैदों नायनानै लादो। गारिजों गारि बुंफबलायनाय गोबाङानो गोजान गोजाननिफ्रायबो फैदों आरो जायगाया बहुत बिउटिफुल प्लेस। दिप्लाय बिल गोबाङानो नै पिकनिक जाफैनांबायबो दानिफ्रायनो। जों दा दिप्लायाव सफैनानै दं, गासिबो फैनानै पिकनिक जानो फैनो हागोन। दानिफ्रायनो पिकनिक जाफैहांखाबाय नै एडभान्स निउ इयार 2022नि थाखाय आरो 21 बोसोरखौ बिदाय होनो थाखाय बयबो दानिफ्रायनो बिहिर जाहांखाबाय नै बयबो फैनानै जाफैलायनो हागोन। जायगाया बरिया बानायबाय। नायनानै थादो बिदिजासिम। दानिफ्रायनो सुरु जाजेनबाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय। बरिया ना? बरिया मोजां। नायदो नायदैया ओरैबायदि समायना, खुवा खुदों आरोना मोजाङै बारा सिनाया, हले नुयो खुवाजों। भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। जायगायाथ' ओरैबायदि मोजां। बा माथो मावलायथारो ओइ मोजां मोजां बरिया ना र'
Sorore. Moजां ना? मोजां खबर सब बाल? मोजां खबरा आच्छा आच्छा। या नावखौ नेगासिनो दं जोङो फैगासिनो दं नावा दा जों गाखोनो नागिरदों बेनिखायनो नेगासिनो दं भिडिअखौ नायलांबाय थादो सहैबाय नै दा नावा जोङो गाखोसिगोन भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय दा ओरैबायदि समायना आरोना दैया हौरै गिदिंना फैयो सासेयाव 50 थाखा लायो टिकेटआ सानैजों 100 थाखा जागोन जोबोर मोजां गाखोनो बयबो फैनानै गाखोफैलायदो हौरै सोनाबहाजों गिदिंनानै ओरै सानजा प्लिज लाइक शेयार कमेन्ट खालामना दाबाव आंनि भिडिअआ एसेनोसै